बयबो बिटिसि आसाम बा सारा भारतावनो थानाय बा बुहुमनाङै थानाय बर' हारिनिसिम माखासे मेसेजखौ होनो नागिरदों। बेनि थाखाय आं बयखौबो खुलुमनाय जासिग्रोबाय। दिनै मार्चनि दाखालि मार्च दाननि 1 मार्च खालि गुवाहाटी हाइकर्टआ सरनिया कसारिफोरनि जे एसटि सार्टिफिकेट होनाय बेखौ खारिज खालामनायनि जे रायदान होबाय बेखौ आङो गिबियावनो बरायग्रोयो आरो गुवाहाटी हाइकर्टखौ अनारेबल हाइकर्टनि फारसे साबायखर बावो। बे राय जे बिसारखौ बिजिरनानै होबाय बियो गावनि मोन्थाय असे मोन्थाय भारत संबिजिराव थाखानाय जे मोन्थाय दङ कनस्टिटिउसनेल राइट, बे राइटनि सायाव बे मोन्थायनि सायाव मोनसे बिजिरनाय होनाय जादों। बेखौनो जोङो मोनसे समाव खोमानानै लादोंमोन, जायनि थाखाय सरनिया कसारि होननाय आसामनि हारिफोरनो एसटि सार्टिफिकेट होनाय जादोंमोन। जाय एसटि सार्टिफिकेटआ दिनै गासिबो एसटि स्टेटासआव थानाय बर'ल' नङा ट्राइबेल स्टेटासआव थानाय सुबुंफोरनिनो जोबोद खहा लाबोदोंमोन। दिनै बेखौ 2014 निफ्रायनो जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै मानव गेदेर जनकलाल बसुमतारी रिटायार्ड सासे बैसो जानाय बिथांनि थोजासे मेलेमनि नाजानाय आरो दावराव देख्रेब नार्जारी वार्किं प्रेसिडेन्ट जनजाति सुरक्षा मन्चनि दावराव देख्रेब नार्जारीनि थै सोमथारनाय जुजि नाजासोमनायाव दिनै जे मोनसे राय मोनदों बे जोबोद बाख्नायथाव। दिनै जोङो दावराव देख्रेब नार्जारीनि न'खरनि जानानै बे आंनि असे फंबाय बिदि जानानै जोङो दिनै जोबोद गोग्गानाय मोनदों जे आंनि फंबाया दावराव देख्रेब नार्जारीया एथ'ग्राब जुजिनानै समाव सोरजोंबा मुगैजाबाय, नेवसिजाबाय, नंखाय फाला जुजिजों होननानैबो बुंजाबाय, समाव कर्टजोंबो ओरैबा ओरै खालामजाबाय, एखमबा हाइकर्ट एखमबा सुप्रिम कर्ट। थेवब्लाबो जे बे जे सैथोखौ गनायथारनानै गाव जेखौ मिथिथारगौ बे मिथिथारनायखौ लासोमथारनानै मावसोमनानै दिनै जे नैबे 2023 नि मार्चआव जे गुवाहाटी हाइकर्टआ राय होदों बेखौ जोङो न'खरनि जानानै जोबोद गोग्गानाय मोनदों। दे जनकलाल बसुमतारी मानगोनां बिथांजों लोगोसे जनजाति सुरक्षा मन्चनि मावफारि सोद्रोमा बिथांमोन आरो दावराव देख्रेब नार्जारीया जे गमामायैनो आंनि न'खरनि आंनि फंबाया, आंनि असे फंबाया, आंनि जोनोमगिरि बिमा आइ सासे जाम्बि मानसि बिनि फिसाया जे दिनै हारिनि थाखाय एथ' जुजिनानै हारिनो मोनसे लामा, मोनसे गिदिरथार फिथाइ बेखौ मावनानै होनायनि थाखाय दावराव देख्रेब नार्जारीनोबो थोजासे साबायखर बावनाय जायो आरो जों बेखौ नैबे खामानिखौ जों बरायो। बेथ' निस्सय गोमानांगोन। नबकुमार सरनियाया दिनै गावनि मोनसे प्रेस मिटखौ आं नुदों। बिथाङा गोग्गानानै बुंदों गावनि सार्टिफिकेटआ जेबो जाया, नाथाय बिथाङा फंसे खोथाखौ बुंदों मा, दिनै आसाम केबिनेटआव 2019आव आसाम केबिनेटआव डिसिसन लानानै बिथांनि सार्टिफिकेटखौ होनो हायो होननानै बुंदों। नाथाय बिथाङा फंसे खोथाखौ सिखार जादों जे बेयो कनस्टिटिउसनेल राइट गैया, कनस्टिटिउसनाव बेहा मोन्थाय गैया होननानै गावनो सिखार जादों। जेराव दिनै जोंनि माखासे गेदेमाफ्राबो बर' दैदेनगिरि बिथांमोनहाबो सार्टिफिकेट होनायाव बुंदोंमोन जे जायफोर बर' कमिउनिटिनिफ्राय बर' कसारि होननानै जाय बिथांमोनहा दङ बिसोरनोसो एसटि सार्टिफिकेट होनो हायो। दिनै नबकुमार सरनियाया ओरैबायदि सोलो गोरायै थगायनानै गावनो सिखार जादों बिथाङा माने सरनिया कसारि नङा, बिथाङा बर' कसारि हिसाबैसो सार्टिफिकेट लादों। बर' कसारि होनोबा एसटि स्टेटासआव दङ, बेयो कनस्टिटिउसनेल राइटखा, मोन्थाय दङ। नाथाय सरनिया कसारिफ्रा माब्लाबाबो नङा। दिनै जाय बिथांमोनहा सरनिया कसारि बिथांमोनहा बर' कसारि नामै नंखाय फाला नाम लानानै एसटि हिसाबै एसटिनि जे स्टेटासआव बिथांमोनहा साख्रि लादों, खामानि मावदों, जोबोद सुबिदा, फरायनायनि सुबिदा, गासिबो जोंनि जे खथा बे खथाखौ बिथांमोनहा सुफुंनानै लादों। बे इनाय जादों, मालायनि मोन्थायनि सायाव सेख'नानै जानाय जादों। नबकुमार सरनिया दिनै बर' कसारि
ST सार्टिफिकेट लानानै बिथाङा MP जाबाय, खेबनै MP जाबाय, 9 बोसोरानो जाबाय बिथाङा। बे थगायनाय, एखेबारे थगायनानै बिथाङा सार्टिफिकेट लादों। ओंखायनो बिथांनि बे सार्टिफिकेट दानजानाय लोगो लोगो बिथाङा MP सिटनिफ्रायबो दानजानांगौ। बेखौ दिनै जोंनि बर' हारिया बुजिनानै जयैनो बेनि थाखाय गोदानै माने सैथोखौ जे आयेनाव दङ बे आयेनखौ फसंनायाव बयबो खौसेयै नाजानांगोन। आं बेखौबो बयबो जोंनि हारिनि मानसिफोरखौ जेसेबां ST दङ, खालि बर' नङा, जोंनि ST प्लेनाव गोलैनाय जेसेबां दङ बिथांमोनहाबो बेखौ नाजानांगौ। बेथ' जाथारनांगौ। मानो होनोबा बिथांमोननि साख्रि थाखानायखौ बेखौ जुदि दानाब्ला बा बोखाराब्ला बबे खालि जायगायाव जोंनि जायफोर मोनखानांगौमोन, जायफोरनि अधिकारमोन, मोनथाय दंमोन, बिथांमोनहा बहा हाबगोन? ओंखायनो सरकारा जाय बिथांमोनहा ST सार्टिफिकेटआव हाबनानै दङमोन, ST सार्टिफिकेट हिसाबै जायगा आवग्रिनानै दङमोन, बिथांमोनखौ सरकारा माबोरै एडजास्ट खालामो बिथांमोननि खोथा। बिसोरखौ जे आलाय सिलाय खालामनांगौ आं बेखौ बुङाखै, नाथाय बिथांमोनखौबो बहाबा एडजास्ट खालामनांगोन। आरो जायफोरनि अधिकार दङ, खालि बर'ल' नङा, जेसेबां ट्राइबेलफोर दङ जोंनि प्लेनाव, जेनेबा ST हिसाबै जोंहा गार'फोर गोलैयो, राभाफोर गोलैयो, हाजंफोर गोलैयो, बिथांमोननि मोनथायनिफ्राय जाहाथे सरकारा बेबस्था होयो, जाहाथे अन्याय खालामा, जे मोनथाय दङ बेखौ होनांगौ होननानै आङो सरकारनि खाथियावबो खावलायगोन। जुदि दावराव देख्रेब नार्जारिया एथ' गिदिर खामानिखौ मावनानै दिनै न'आव गैया, जों दुखु मोनदों, जों दुखुआव दङ दा। बिथाङा जामिनबो मोनाखिसै, दिनै मास मोननै बारलांबाय बिथां जेलाव थानाया। मास मोननै बारलांसेयावबो दिनै न्याय मोनाखिसै। बिनि देहाया मोजां नङा, बेहा हार्टआ जोबोद दुरबल आरो फारसेथिं स्टन दङ। दावराव देख्रेब नार्जारिखौ कर्टआ, पुलिसआ GMC आव गुवाहाटीयाव रेफार खालामदोंमोन। नाथाय बेबायदि देहाखौ लानानै पुलिसनि बेन्दोङाव थानानै आथिङाव जिन्ज्रि गाननाय बायदि खाख्रब जानाय मानसिया बोरै GMC आव बोरै सिकित्सा लाहैनो? ओंखायनो दावराव देख्रेब नार्जारिया गावनि गोख्रों साननायखौ लानानै दिनैसिमबो बिथाङा जेलावनो दङ। दा बिथाङा माने बिथांखौ लानानै जों न'खरैनो जोबोद दुखु मोनदों। बिथाङा थाबै गनांगौ जों लुबैदोंमोन, नाजादोंमोन, नाथाय जायाखिसै। अब्लाबो बिथांनि जे मावनाय बेखौ जों गोग्गानाय मोनदों। दिनैनि दिनावथ' देरसिन गोग्गानाय होनोबा ट्राइबेलफ्रा जानांगौ, बिसेसकै बर'फ्रा जानांगौ। जोबोद गोग्गानाय बिथांमोनहा लानो रोंनांगोन। जेरै मानो होनोबा एथ' गिदिर मोनसे चेलेन्जखौ जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै बे बोराय बैसोआव मानबदेब जनकलाल बसुमतारिया जेबायदि खस्थ' खालामदों आरो थै-थां नाजाख्रेबथारनानै दावराव देख्रेब नार्जारिया जेरैबायदि जुजिबोनानै मोनसे एफा मोजां फिथाइ होदों, बेखौ भग खालामनो रोंनांगोन। आरो बेहाय फैगौ समाव नबसरनियानि जे माने सार्टिफिकेट, ST सार्टिफिकेट बे केन्सेल थाङोबा बेथ' आरोबाव बियो दारायनो हाखाला। दारायोबाबो गाव माबा मोनसे पार्टियाव हाबनानै दारायनांगोन। खिन्थु अबर' हिसाबै बा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै जिहेतु बे 5 नं लकसभा समस्तिया ट्राइबेलनि रिजार्भ, बियो बे ट्राइबेलनि रिजार्भखौ बिथाङा माने हगारना होनांगोन। हगारनाय नङा, बिथाङाथ' मोनखालिया। बिथाङा दिनैसिमबो गावनो सार्टिफिकेटखौ गावनो देरहाखागोन, गावनि सार्टिफिकेट रावबो जेबो खालामनो हाया होननानै बुंदोंब्लाबो बे नंखाय। बियो बिथांनि बे होननाया जानाय नङा। खारन आयेनावनो गैखाया, थगायनानैसो लाखानाय, बे सोलोजों लाखानाय। बेवहाय स्पस्ट गावबो मिथिगौ, नबसरनियाबो मिथिगौ जे बर' कसारिनिफ्राय फैनायब्लासो बेयो ST सार्टिफिकेट मोनो। नाथाय बिथाङा सरनिया कसारिनि मानसि, सरनिया कसारिफ्रा माब्लाबाबो आसामनि ट्राइबेल नङा, ST नङा, जानोबो हाया। दिनै आयेना बेखौ रोखायै खेवनानै होबाय। सार्टिफिकेटआथ' कर्टनि राय मथे हाइकर्टआ जे बिसार होबाय, सार्टिफिकेट दानजाखानांगौ। जुदि बेखौनो जुदि जोङो जोंनि मोनखानायखौ जुदि जोङो बिनानै लानो रोङाबा, बिनिख्रुइ आरो आदुवासिन थानाय नङा। ओंखायनो जायखि जेरावखि थाया मानो, जायखि दोलोआव थाया मानो, BJP आव थानो हागौ, कंग्रेसआव थानो हागौ, BPF आव थानो हागौ, आबाव थानो हागौ, UPPL आव थानो हागौ, जेसेबां ट्राइबेल लिडारफोर दङ, बिथांमोनहा मोनसे रावजोंनो नैबे गावनि मोनथायखौ लाखिनो थाखाय नबसरनियाजों लोगोसे जेसेबां नंखाय फाला नकल सार्टिफिकेट, ST सार्टिफिकेट लानानै दं, बेखौ दानजोबनांगौ।
जोंथ' न'खरनि जानानै मा बुंगोन जों आं दहायनो बुंखाबाय जों जोबोद दुखुआव दङ दा बेथ' दायित्वमोन जोंनि दल संगठनफोरनि दायित्वमोन दावराव देख्रेब नार्जारिया दानिल' नङा दावराव देख्रेब नार्जारिनि न'निफ्रायनो एबसुनि दैदेननाय सोमावसारनाया जाजेनदों मानाव गेदेर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दावराव देख्रेबनि न'आव थानानैनो आन्दलनखौ खालामजेनदों उपेन्द्रनाथ ब्रह्मजों मोनसे बिसिनायावनो थालायनाय थोरसि गंसेनि ओंखाम जानानै जुदि सोमावसारबोदोंबा दावराव देख्रेब नार्जारि दिनै बिथांनि अबदानखौ बिथांनि जे सेक्रिफाइस बै समावनो बिथाङा जेबो गाज्रि खामानिखौ मावफेराखै नैबे बोराय बैसोआव दा बिथाङा 60+ जाबाय बे बैसोआव दिनै नंखाय दाय जाबसिननानै जे केसखौ जाबसिननानै होदों मुगैथाव अगेन जाय बिथांमोनानो बे केसखौ जाबसिनना होदों बेखौ आं निन्दा खालामो आरो जाय सांग्रां जाथिखौ मोजां मोनग्रा दैदेनगिरि बिथांमोन दङ माहारियारि आफादफोर दङ बिथांमोना दिनै दावराव देख्रेब नार्जारिखौ गहोनायजों लोगोसे आरो सानै बिथांमोनखौ गहोनायाव बर' जाथि हिसाबै बर'फोरखौ नंखाय फाला दाय जाबसिनै जे केस जाबसिनदों बेनिफ्राय उदां खालामनांगौ आं बेखौ बयनिबो खाथियाव खर' गंग्रायै खावलायो। औ आं गोजोननायखौ फोरमायगोन मानोना बिनि खस्थ'खौ आं नुबोजोबदों सरनियानिल' नङा बर' जाथिनि थाखाय बियो माबायदि खामानि मावबोयो हर सान बियो माबायदि खस्थ' खालामो बेखौ आंसो मोनथिगौ बेनि फेमिलि हिसाबै गुबुना बुजिनाय नङा बेखायनो आङो दा खुसिबो जादों खिन्थु दुखुबो दं मानोना दा बियो जोबथेसालियावनो दं आरो देहायाबो मोजां नङा फारसे बेनि थाखाय दुखुनांथाव जोंनि हारिनि लिडारफोरखौनो बुंनांगोन जेखि माबायावनो थाया मानो खालामगासिनो दङ खिन्थु मैया जोङो खबरखौ मोनबाय हाइकर्टनि नाया जोंखौ होबाय माने रिजेक्ट बेनि केसआ माबायाव फैयाखै पजिटिभाव फैयासै नेगेटिभाव खोख्लैबाय बहायबो निस्सय सोरनिबा सरकारनि षड़यन्त्र थागोन मानो होनोबा षड़यन्त्र खालामनानैनो खैसार सानानैनो दिनै दावराव देख्रेब नार्जारिखौ हमखानाय जादों बेखौ एरेस्ट खालामनायनि गुदियावनो बेनो दा बेखौ गोरलैयैनो गहोगोन बायदिखौ जोङो मैयानिफ्राय नुवाखै जोङो एसे गोसोआव दुखु मोनदों नाथाय जों मेङाखै खालि दुखुआ बेल' दावरावआ दिनै नोरजिया देहा बिथांनि देहानि थाखाय थाबैनो बिथांखौ मोजां सिकित्सा खालामनायनि बेबस्था थानांगौमोन आं बेखौ लानानै जोबोद प्राउड फिल खालामो आं गर्व खालामो जे आं दहायनो बुंखाबाय दावराव देख्रेब नार्जारिया जे आंनि असे फंबाय बे आंनि थाखाय गोग्गाथाव आरो आंनि जोंखौ जोनोम होग्रा सासे गामिनि जाम्बि आइनि फिसा आइया जे एफा गोख्रों फिसाखौ जोनोम होनानै गालांदों दिनै गाव एथ' खस्थ' दस्राबा गावनि सिकित्सानि थाखाय बियो गावखौ गजानो थाखाय बा जेराव मेराव बेखौ लांनांगौखौ न'खरखौबो दिगदार होगौमोन नाथाय दिनै बियो गावनि मन'बलजोंनो जेरावबो रंजा खुसियै दङ लेखा लिरबाय थादों जों मिथिगौ दा बिथांनि मन'बलनि थाखायनो दावराव देख्रेबनि बे गोख्रों मन'बलनि थाखाय जोंबो गोरा मोनो।